खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सनमान लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय साख्रि बिनिफ्राय आसाम पुलिसनि साख्रिफोरनि बागै माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा लोगोफोर जोंहा दिनैनिफ्रायनो अनलाइन एप्लाइआ जाबाय नैबे दाख्लैबावैसो फैनाय आसाम पुलिसनि भेकेन्सि बिनिफ्राय आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय भेकेन्सिफोरनिया दा जोंहा 12टानि उनाव अनलाइन एप्लाइ खालामना जानो थांगासिनो दङ नाथायबा नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखायो नोंथांमोना रावबो दिनै एप्लाइ खालामनो नाङा मानो होनोबा गोबां मानसिफ्रानो दिनै फार्स्ट डेआवनो दिनैसो जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनानै जानो थांगासिनो दङ दा दिनैनो गोबां एप्लाइ खालामनो नाजागोन दा बेवहाय जोंहा सार्भारा एसे डाउन जायो एसे प्रब्लेम होयो दा बेनिखायनो नोंथांमोननो मास मोनसे समखौ होखादों नालाय नोंथांमोना दिनै एप्लाइ खालामनो नाङा गाबोन समफोर सप्तासेनि उनफ्राव नोंथांमोना मोजाङै माने जेबो सार्भार डाउन जायालासिनो मोजाङै नोंथांमोना फिल आप खालामनानै अनलाइन एप्लाइ खालामो दा बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय नोंथांमोना रावबो दिनै एप्लाइ खालामनो नाङा दाथ' जोंहा अनलाइन एप्लाइ खालामना जाथ'वाखै जोंहा 12टानि उनावसो दिनै जागोन दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना गाबोन समफोरसो एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दायो नैबे भिडिअनि गेजेरजों सेलेक्सन प्रसेसफोरनि बागै मोजाङै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना गोबां मिथिया जानो हागौ जेनेबा जों बर'फ्राथ' एसटिपि रिजार्भेसनाव गोलैयो नालाय दा बेनिखायनो जों एसटिपि रिजार्भेसननि थाखाय फरेस्ट गार्डआव खैथासो भेकेन्सि दङ फरेस्टाराव खैथासो भेकेन्सि दङ एफपिएफआव जोंनि थाखाय एसटिपि रिजार्भेसननि थाखाय खैथासो साख्रिनि भेकेन्सि दङ हौवासाफोरनि थाखाय खैथासो दङ हिन्जावसाफोरनि थाखाय खैथासो दङ दा बेफोरखौ नोंथांमोना गोबांनो मिथिया जानो हागौ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो सेलेक्सन प्रसेसनिबो बागै आं नोंथांमोननिसिम मोजाङै खोन्थाहरनो सानदों जाहाथे नोंथांमोना बयबो बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबेखौनो खोन्थाहरनोसै फरेस्टार 1 फरेस्ट गार्डनि भेकेन्सिफोरनि बागै बेहाय मा भेकेन्सि दङ बेफोरनि सेलेक्सन प्रसेसआ माबायदि जागोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम गिबियावनो खोन्थाहरनोसै दा बेनिफ्राय दा बे नटिफिकेसनाव होनाय बायदिबा दायो साख्रिनि भेकेन्सिया फरेस्टार ग्रेड 1 नि थाखाय 211 था दङ दा बिनि गेजेरावनो जों एसटिपि रिजार्भेसननि थाखाय मात्र 12टाल' साख्रिनि भेकेन्सि दङ फरेस्टार ग्रेड 1 नि थाखाय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नै हौवासाफोरनि थाखाय दा बिनिफ्राय हिन्जावसाफोरनि थाखाय मात्र 7 दङ एसटिपि रिजार्भेसननि थाखाय नाथायबा नोंथांमोना बयबो नैबे आनरिजार्भ भेकेन्सिनि थाखायसो गोसो होनांगोन जेनेबा आनरिजार्भ भेकेन्सिनि थाखाय नोंथांमोना गोसो होयोबानो नोंथांमोना माने आल्टिमेटलि नोंथांमोना एसटिपि रिजार्भेसन साख्रिखौ मोननो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोननि टार्गेटआ नैबे 88 था साख्रिनि भेकेन्सिनि थाखायसो जानांगोन हौवासाफोरनिया दा बेनिफ्राय हिन्जावसाफोरनियाबो नैबे 37 साख्रिनि भेकेन्सिनि थाखायसो जानांगोन आनरिजार्भआव मानो होनोबा जों मार्कखौ बुरजा लानो हाबानो जों आनरिजार्भआव फैनो हायो दा बिनिफ्राय आनरिजार्भआव टटेल साख्रिनि भेकेन्सिया 125 था दङ दा बिनिफ्राय एसटिआवथ' नायदो नै एसटिपिआव जोंहा 12 जनल' हौवासाफोरनि थाखाय हिन्जावसाफोरनि थाखाय 7 दङ दा बेनिखायनो जोबोद खमथार आरो जोंनि नैबे एसटिपि रिजार्भेसननि थाखाय फरेस्टार ग्रेड 1 साख्रिनि थाखाय दा बिनिफ्राय फरेस्ट गार्डआवबो नोंथांमोना नायदो नै 504 जोंहा साख्रिनि भेकेन्सिया दङ बे टेन्टेटिभ भेकेन्सि बेयो बारायखागोनखा नोंथांमोना एसेल' नेबानो जाबाय इलेक्सननि उनाव नोंथांमोना गासैबो साख्रिनि भेकेन्सिखौ बारायनायखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन एबा इलेक्सननि समावनो जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम माखासे रादायखौ होखागोनखा दा बेनिफ्राय नोंथांमोना नायदो नै नैबेहाय आनरिजार्भनि थाखाय फरेस्ट गार्डआव बेसेबां भेकेन्सि दङनो 193 था दङ जोंहा हौवासाफोरनि थाखाय बिनिफ्राय हिन्जावसाफोरनि थाखाय 83 था जोंहा साख्रिनि भेकेन्सि दंसाबो साख्रिनि भेकेन्सिया आनरिजार्भआव दा बिनिफ्राय जोंनि नैबे एसटिपिआवबो दंसाबो 69 था जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ हौवासाफोरनि थाखाय हिन्जावसाफोरनि थाखाय 29 था दङ दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो नैबे फरेस्ट गार्ड साख्रिनि थाखाय जोबोद मोजाङै गोसो होबानो जाबाय साख्रिनि भेकेन्सिया जोंहा दंसाबोआनो दा बेनि अनगायैबो जोंहा बेहाय माखासे भेकेन्सि दंबावो जेरै गेम वाचार दङ जायनि थाखाय जोंहा 74 था जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ दा बिनि थाखाय आनरिजार्भआव हौवासाफोरनि थाखाय 27 था दङ फिमेलफोरनि थाखाय 12 था दङ एसटिपिआव जोंहा 6 जनल' दङ हौवासाफोरनि थाखाय रिजार्भेसन आरो बिनिफ्राय एसटिपिआव जोंहा हिन्जावसाफोरनि थाखाय 3ल' दङ आरो दा बेखिनि साख्रिनि भेकेन्सिया दा बिनिफ्राय एएफपिएफ कनस्टेबलनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया हौवासाफोरनि थाखाय आनरिजार्भआव 116 था दङ दा बिनिफ्राय हिन्जावसाफोरनि थाखाय 13 था दङ दा बिनिफ्राय जोंनि एसटिपि रिजार्भेसनाव हौवासाफोरनि थाखाय खैथा साख्रिनि भेकेन्सिया दङनो दायो रिजार्भआव 60 था साख्रिनि भेकेन्सि दङ हिन्जावसाफोरनि थाखाय मात्र 7 दङ आरो नोंथांमोना बयबो गोसो होथारनांगोन साख्रिनि भेकेन्सिया जोंहा दंसाबोआनो दा बिनिफ्राय कनस्टेबल जोंहा WO WT बिनिबो जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों दा बिनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया टटेल नायोबा 642 था दङ दा बिनिफ्राय आनरिजार्भआव जोंहा गासै साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दङनो नै 230 था जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ बिनिफ्राय फिमेल हिन्जावसाफोरनि थाखाय 272 था जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ नाथायबा मोनसे खोथा बेहाय जों एसटिपिनि थाखाय जेबो रिजार्भेसन होनाय गैया दा बिनिखायनो नोंथांमोना नैबे आनरिजार्भनि थाखायसो बेहाय नाजानांसिगोन जों एसटिपिनि थाखाय रिजार्भेसननि साख्रिखौनो बेहाय होनानै दोनाखै अब्लाबो जोङो आनरिजार्भआवथ' फैनो हायो नोंथांमोना बेखौ मिथिखागौ दा बेनिखायनो आनरिजार्भनि थाखायसो जों बेहाय नाजानांसिगोन मानि थाखाय जों एसटिनि थाखाय बे रिजार्भेसन
होनाय गैया साख्रिया दा बेयो मोनसे साननो गोनां जाहैबाय नैबे कनस्टेबल WO एबा WT निया दा बेखौ नोंथांमोना जिखियानो जाया मानो एप्लाइ खालामना दोनबानो जाबाय दा बिनिफ्राय कनस्टेबल UB नि थाखाय नैबे माबानि थाखाय STP नि थाखाय जोंहा सासे हौवासाफोरनि थाखाय सासेल' भेकेन्सि दङ दा बिनिफ्राय साब अफिसारनि थाखाय सासे भेकेन्सि दङ आनरिजार्भनि थाखाय हौवासानि थाखाय दा बिनिफ्राय फायारमेननि जोंहा भेकेन्सि दङ फायारमेननि थाखाय जोंहा बेसेबां भेकेन्सि दं नायदो नोंथांमोनानै गासै 337 ता जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ बेखौ मात्र हौवासाफ्राल'सो एप्लाइ खालामनो हागोन आनरिजार्भआव 100 ता भेकेन्सि दङ STP नि थाखाय जोंहा गासै 46 ता साख्रिनि भेकेन्सि दङ दा अब्ला नोंथांमोना आनरिजार्भ बिनिफ्राय STP दाजाबोबा 146 दङ आरो जोंनि थाखाय STP नि थाखाय नोंथांमोना बेबायदि होननानै सानबानो जाबाय दा बिनि अनगायैबो जोंहा इमारजेन्सि रेस्किउआरनि थाखाय जोंहा 41 ता भेकेन्सि दङ दा बेवहाय STP नि थाखाय मात्र 7 नि थाखाय रिजार्भेसन दङ बे आरो दा बिनि अनगायैबो जोंहा बेहाय कनस्टेबल ग्रेड 3 दङ जायनि थाखाय 733 ता भेकेन्सि दङ आनरिजार्भआव 189 ता दङ हौवासाफोरनि थाखाय हिन्जावसाफोरनि थाखाय 81 ता रिजार्भआव STP आव 42 ता साख्रिनि भेकेन्सि दङ हौवासाफोरनि थाखाय हिन्जावसाफोरनि थाखाय 18 ता जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ साख्रिनि भेकेन्सिया जोंहा दंसाबो दा बिनि अनगायैबो जोंहा बेन्डमेन दङ बिथिं बेन्डमेन दङ बिनिफ्राय बिथिं आरो दंबावो नै बाग्लार दङ बाग्लार ना मा होनो बेखौ बिनिफ्राय बर्डमेननि सेलारि बेसेबां जागोन बेखौ गासिबो होनाय दंजोबो नोंथांमोना बेफोरखौ नायजोबबानो जाबाय एफा एनै साख्रिनि भेकेन्सिया दंजोबो आरो मोनफा मोननै दा जिखियानो जाया मानो जायफोर नोंथांमोना एलिजिबल नोंथांमोनाल'सो बेफोर साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय बैसोआ बेसेबां जानांगोन नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बैसोआ बेसेबां जानांगोन जोंना 5 इयार्सनि उपार एजनि रिलेक्सेसन होनाय थायो अब्ला नोंथांमोना साननानै नायदो 18 बोसोरनिफ्राय जोंना बेहाय होनाय दं खोमा ओरैनोथ' बेहाय आनरिजार्भनि थाखायल'सो होनाय दङ नोंथांमोना नायनो हागोन 26 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनो हागोन आनरिजार्भफोरनि थाखाय एबा जेनेरेल मानसिफ्रा बेखौथ' नोंथांमोना खोनाखाबाय जानो हागौ चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होबाय दा जोंनि थाखायसो एसे माबा जाहैसै होननानै बेखौ बुंनांसिगोन जोंहा मानो होनोबा STफ्रा 5 इयार्सनि उपार एजनि जोंहा रिलेक्सेसन मोननो हाखायोमोन दा बेनिखायनो 18 बोसोरनिफ्राय दायो 30 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनो हागोन बबेबा साख्रिनि बैसोफोरखौ नायोबा नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय बबेबा साख्रिनिफोरनि थाखाय जेरै नैबेहाय नायबानो जाबाय नोंथांमोना फरेस्टार ग्रेड 1 फरेस्टार नैबे गेम वाचार फरेस्ट गार्ड बेफोर साख्रिनि थाखायथ' नोंथांमोना जों STफ्रा माने 18 बोसोरनिफ्राय जानानै 45 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनो हायो दा बेनिखायनो साख्रि लायै साख्रि बेहाय बैसोफोरखौ बिदों नोंथांमोना बेखौ मोजाङै नायफैबानो जाबाय दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बे फरायनायफोरखौ आं खोन्थाहरला बबे साख्रिनि थाखाय बेसेबां फरायनाय नांगौ बेखौ नोंथांमोना अनलाइन एप्लिकेसनाव थांबानो मिथिना मोनगोन बबेनि थाखाय नोङो एप्लाइ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना बेखौ जेबो टेनसन लानो नांला बेखौ नोंथांमोना जेब्ला अनलाइन एप्लाइ खालामगोन अब्ला नोङो गावनि इडुकेसन क्वालिफिकेसन होनाय लोगो लोगोनो बबे साख्रिनि थाखाय नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन बेयो जोंहा अलरेडि एप्लिकेसनावनो जाखांफैगोनखा दा बेखौ नोंथांमोना जेबो टेनसन लानो नांला दा बिनिफ्राय फिजिकेल स्टेन्डार्डनि बागै आं खोन्थाहरनोसै गिबियावनो नैबे फरेस्टार ग्रेड 1 फरेस्ट गार्ड बिनिफ्राय गेम वाचारनि थाखाय नोंथांमोननि गोजौआ हाइटआ बेसेबां जानांगोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों जेरै जों STP आं जेनेरेलखौ खोन्थाहरला बेहाय जों STP नि थाखाय हौवासाफोरनि थाखाय 153 सेन्टिमिटार जानाय जानांगोन हाइटआ बिनिफ्राय हिन्जावसाफ्रा 145 सेन्टिमिटार बे जाहैबाय मिनिमाम नोंनि बे हाइटआ जानो नांगोन दा बिनिफ्राय हौवासाफोरनि थाखाय बे बिखाया बेसेबां जानांगोन नायबानो जाबाय सेसआ बेसेबां जानांगोन STP नि थाखाय मिनिमाम 79 सेन्टिमिटार जानांगोन एक्सपान्सना जाहैबाय 5 सेन्टिमिटार बेखौथ' बयबो नोंथांमोना मिथिजोबखायो जानो हागौ दा बिनिफ्राय नैबे AF PF कनस्टेबल WTA कनस्टेबल UB साब अफिसार इमारजेन्सि रेस्किउआर बायदि भेकेन्सिनि थाखाय नोंथांमोननि हाइटआ बेसेबां जानांगोन हौवासाफोरना 160 सेन्टिमिटार बिनिफ्राय हिन्जावसाफोरना 152 सेन्टिमिटार दा बिनिफ्राय सेसआ हौवासाफोरनि थाखाय बेसेबां जानांगोन STP नि थाखाय मिनिमाम 80 सेन्टिमिटार एक्सपान्सना जाहैबाय 5 सेन्टिमिटार प्लास दा बिनिफ्राय मेडिकेल स्टेन्डार्डफोरनि बागैथ' नोंथांमोना बेखौ बयबो मिथिजोबखायो जानो हागौ दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दानिया बेहाय सेलेक्सन प्रसेसनि बागैसो खोन्थाहरनोसै गिबियावनो जोंहा फिजिकेल एफिसियेन्सि टेस्ट लानाय जागोन फिजिकेल एफिसियेन्सि टेस्टआवथ' नोंथांमोना मिथिखागौ मा जायो दा बिनि उनाव फिजिकेल एफिसियेन्सि टेस्ट ओइदिनखालिनो जोंहा मेडिकेल एग्जामिनेसनबो जागोन बिनि उनावसो जोंहा सेलेक्सन जायोबा नोंथांमोना क्वालिफाइ खालामनो हायोबा रिटेन टेस्ट जागोन दा बे रिटेन टेस्टनि उनाव जोंहा रिटेन टेस्टनि उनाव मा जागोन नैबेनि थाखाय वाकिं टेस्ट लानाय जागोन फरेस्टार ग्रेड 1 फरेस्ट गार्ड बिनिफ्राय गेम वाचारनि थाखाय वाकिं टेस्ट थाबायनाय नोंथांमोननि थाखाय टेस्ट लानाय जागोन थाबायनाया बेसेबां थाबायनांगोन आं बिनि बागैबो खोन्थाहरगोन बिनि उनाव थाबायनायाव नोंथांमोना पास जायोबा अरेल एबा बाइबानि थाखाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जागोन होननानै बेहाय बुंदों बिनि उनाव नैबे बर्डमेन कनस्टेबलनि थाखाय नोंथांमोननि थाखाय ट्रेड एफिसियेन्सि टेस्टबो लानाय जागोन जाहैबाय सुइमिं बोट टेस्ट बेबायदि लानाय जागोन बोटिं टेस्ट लानाय जागोन होननानै बुंदों बेहाय बर्डमेननि थाखाय बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय
दा बिनिफ्राय फिजिकल एफिशिएन्सि टेस्टआव जोंहा बेसेबां मार्क थागोन नोंथांमोना नायदोनै जोंहा हौवासाफोरनि थाखाय 32 मिटार्स खारनो नांगोन नोंथांमोना विथिन 14 मिनिट्सनि बिथोराव नोंथांमोना कमप्लिट खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना क्वालिफाइ खालामनो हागोन क्वालिफाइ खालामनायजोंल'थ' जानाय नङा नोंथांमोना मोजाङै एक्सेलेन्ट मार्कनानै मार्कखौबो नोंथांमोना लानो नांगोन अब्लासो नोंथांमोना मोजाङै क्वालिफाइ खालामनो हागोन एबा नोंथांमोना इयुनाव एसे उनाव नोंथांमोना सेलेक्सन जानायनि चान्सआ थाहैयो जुदि ओरैनो क्वालिफाइल' जानानै थाङोबा मार्कआ खम मोनलांगोन नोंथां बिनि थाखाय एसे उनाव जाल्ला जाहैयो आरो सेलेक्सन जानाया दा बिनिफ्राय लं जाम्पआ मिनिमाम नोंथांमोना 335 सेन्टिमिटार लं जाम्प नोंथांमोना हाननांगोननो मिनिमाम आरो बियो खेनथाम चान्स नोंथांमोननिसिम होनाय जागोन बेखौ बारनो थाखाय मिनिमाम 335 सेन्टिमिटार नोंथांमोना लं जाम्पबो बारनो हानांगोन मोनथाम चान्स नोंथांमोना खेबथाम चान्स मोननो हागोन दा बेवहाय नोङो मोजां बारनो हाबासो मोजां नोंथाङा मार्कखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना नायदो नै जुदि नोंथांमोना नैबे 10 मिनिटनि बिथोराव जुदि खारनायखौ कमप्लिट खालामनो हायोबा 32 मिटार्सखौ नोंथांमोना खारनानै कमप्लिट खालामनो हायोबा नोंथाङा टटेल 20 मार्क्सखौ मोननो हागोन माने जोंहा टटेल 20 मार्क्सनि थाखाय जागोन नालाय बेहाय दा बेहाय नोंथांमोना 20 मार्क्सखौ खेबसेनो मोनखाजोबगोन आरो जुदि 10 मिनिट गेजेराव नोंथांमोना 32 मिटार्सखौ कमप्लिट खालामनो हायोबा दा बिनिफ्राय जोंहा बेहाय होनाय दङ नै जुदि नोंथांमोना 629 सेकेन्डनि गेजेराव नोंथांमोना बेखौ कमप्लिट खालामनो हायोबा खारनानै 32 मिटार्सखौ अब्ला नोंथांमोना बेसेबां मार्क मोननो हागोन 17.6 मार्क्स नोंथांमोना मोननो हागोन होननानै बेहाय जोंहा लिरनो हादों दा बिनिफ्राय बेहाय बुंदों जोंहा 669 सेकेन्डनि बे सिगां नोंथांमोना कमप्लिट खालामनो हायोबा एबा बिथोराव नोंथांमोना कमप्लिट खालामनो हायोबा 15.2 मार्क्स नोंथांमोना मोनगोन दा बेफोर मार्कफोरखौ नोंथांमोना बयबो मोजाङै नायनांगोन दा बेबादि नोङो ओरैनो क्वालिफाइल' खालामबा बोरै जानो बेबादि ज'आथ' नोङो मोजां मार्क मोननो हानाय नङा क्वालिफाइल' ओरैनो नोंथाङा खालामोबा 10 मार्क्सल' नोंथांमोना मोननो हागोन 20 मार्क्सआव बेनिखायनो नोंथांमोना बयबो 20 मार्क्सखौनो लानो नाजानांगोन बिनिफ्राय बेहाय बुंनाय दङ जोंहा नै 729 सेकेन्डनि बिथोराव नोंथांमोना कमप्लिट खालामोबा 32 मिटार्स खारनायखौ अब्ला नोंथांमोना 12.8 मार्क्स मोननो हागोन बेनिफ्राय 789 सेकेन्डनि बिथोराव नोंथांमोना कमप्लिट खालामनो हायोबा 11 मार्क्स नोंथांमोना मोननो हागोन बेनिफ्राय 839 सेकेन्डनि बिथोराव नोंथांमोना कमप्लिट खालामनो हायोबा 10 मार्क्सखौ नोंथांमोना मोननो हागोन होननानै बेहाय जोंहा लिरना होनाय दङ दा बिनि उनाव नोंथांमोना लं जाम्पखौ नायदों नै जुदि नोंथांमोना नैबे 335 सेन्टिमिटारखौ नोंथांमोना बारनो हायोबा 10 मार्क्स नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय बे जाहैबाय मिनिमाम मार्कआ दा बिनि उनाव नोंथांमोना नैबेहाय नायनो हागोन 65 सेन्टिमिटार नोंथांमोना नैबे 400 सेन्टिमिटार नोंथांमोना बारनो हायोबा 12.6 मार्क्स नोंथांमोना मार्क मोननो हागोन लं जाम्पआव बिनिफ्राय 450 सेन्टिमिटार नोंथांमोना बारनो हायोबा 15.6 मार्क्स नोंथांमोना मोननो हागोन बिनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बे 480 सेन्टिमिटार नोंथांमोना बारनो हायोबा 18 मार्क्स नोंथांमोना मोननो हागोन बिनिफ्राय 500 सेन्टिमिटार नोंथांमोना बारनो हायोबा 20 मार्क्स जयैनो खेबसे नोंथांमोना मोननो हागोन दा बेनिखायनो खारनाय आरो नैबे लं जाम्प बारनायनि थाखाय बयबो मोजाङै नोंथांमोना माबानो जाबाय प्रेक्टिस खालामबानो जाबाय बे मोननैयाव नोंथांमोना एक्सेलेन्ट मार्क जोबनांगोन 20 नोंथांमोना मार्क मोनजोबबानो जोबोद नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन आरो उननि थाखाय दा बिनिफ्राय हिन्जावसाफोरनि थाखाय नोंथांमोना नायदेरनाय खारनाया 1600 मिटार्स नोंथांमोना खारनो हानांगोन विथिन 8 मिनिट्सनि बिथोराव नोंथांमोना 8 मिनिट्स सम मोननो हागोन 1600 मिटारखौ खारनो थाखाय क्वालिफाइ अब्लासो नोंथांमोना जागोन दा बिनिफ्राय लं जाम्पआ जाहैबाय हिन्जावसाफोरनिया 244 सेन्टिमिटार मिनिमाम नोंथांमोना बारनो थाखाय खेबथाम चान्स मोननो हागोन दा बिनिफ्राय जोंहा बेहाय नायदोनै 600 मिटार्सखौ माबोरै बेसेबां मार्क होनाय दं हिन्जावसाफ्रा नोंथांमोना बेखौ फरायना नायबानो जाबाय बिनिफ्राय लं जाम्पआवबो जोंहा बेबादिनो मार्क होनाय दं नोंथांमोना बेखौ फरायनानै मोजाङै नायबानो जाबाय बिनिफ्राय मेडिकेल एग्जामिनेसन जागोन बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट लानाय जागोन नोंनि बे हाइटफोरखौ सुनाय जाजोबगोन बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय डकुमेन्टस भेरिफिकेसन ओइदिनखालिनो जागोन जेदिनखालि फिजिकेल एफिसियेन्सि टेस्टखौ लानाय जागोन ओइदिनखालिनो जोंहा डकुमेन्टस भेरिफिकेसनाबो जागोन बेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय दा बिनिफ्राय माखासे इन्सट्राक्सन होनाय दं बेफोरखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बिनिफ्राय रिटेन टेस्टआ जोंहा जागोन बे रिटेन टेस्टआव गासै 7 मानसिखौ लेंहरनाय जागोन जाहैबाय मोनसे भेकेन्सिनि एगेन्स्टआव दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो गोसो होनांगोन मोनसे पस्टनि थाखाय रिटेन टेस्टआव 7 मानसिखौ लेंहरनाय जागोन जाहैबाय बेफोरखौबो नोंथांमोना मोजाङै फरायना नायबानो जाबाय रिटेन टेस्टआव दा बिनिफ्राय रिटेन टेस्टनि थाखाय सिलेबासखौ नायना लादों नोंथांमोना फरेस्टार ग्रेड 1नि थाखाय जोंहा मा सिलेबासनिफ्राय फैगोन जेरै 100टा जोंहा कुइसना थागोन जाहैबाय मोनसे कुइसननि थाखाय 1 मार्क नेगेटिभ मार्किं दङ 0.25 नङा हाफ मार्क्सआनो जोंहा 0.50 जोंहा बेहाय नेगेटिभ मार्क्स दङ नोंथांमोना नायबानो जाबाय आधा मार्क्सआनो जोंहा नेगेटिभ मार्क दङ नोंथांमोना बेनिखायनो जाथामला रिटेन एग्जामाव
ओरैनो जाथावना थिक खालामना फैनो नाङा नङाबा गोरोन्थि जानानै माइनासआवसो थांनो हागौ आरो दा बिनिफ्राय साबजेक्टखौ नायोबा लजिकेल रिजनिं दङ एप्टिट्युड दङ एप्टिट्युड माने मेथ्स जाहैबाय इंलिश कम्प्रिहेन्सन दङ मेथ्स रिलेटेड टु हिस्टरि एन्ड कालचार अफ आसाम एन्ड इन्डिया बिनिफ्राय जेनेरेल नलेज बेखिनि साबजेक्टआ नोंथांमोननि बे रिटेन एग्जामाव फैगोन फरेस्टार ग्रेड 1 नि थाखाय दा बिनिफ्राय नैबेखौ नायदिनै फरेस्ट गार्ड गेम वाचार एएफपिएफ कनस्टेबल डब्लिउअ WT कनस्टेबल UB सब अफिसार फायरमैन इमरजेंसी रेस्क्यूअर कनस्टेबल ग्रेड 3 बोटमैन कनस्टेबल बागलार एन्ड बोटमैन बिनि थाखाय जोंहा माबाया रिटन एग्जामाबो 100 मार्क्सनि थाखाय जागोन बिनिफ्राय टोटल मार्क्सआ बेसेबां जागोन ना 50 ता जागोन ना बे जाहैबाय जोंहा कुइसना बेहाय नेगेटिभ मार्किं गैया होननानै बेहाय बुंदों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय क्लास 9 10 लेभेलनि जोंहा कुइसना फैगोन होननानै जोंहा बेहाय लिरनो हादों बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय गासै 100 जोंहा माल्टिपल चॉइसनि कुइसना फैगोन बेनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन फर इच कारेक्ट एन्सार एप्लिकेन्ट विल गेट हाफ मार्क नोंथांमोना मोनसे कारेक्ट एन्सारनि थाखाय हाफ मार्क मोनगोन जाहैबाय 0.50 नोंथांमोना मार्क मोननो हागोन माने टोटल मार्क्सआ जोंहा 100 ता कुइसन थागोन नाथायबा टोटल मार्कआ मात्र 50 ल मोनसे कुइसननि थाखाय जोंहा हाफ मार्कल दं आरो दा बेहाय नेगेटिभ मार्किं गैया नोंथांमोननिसिम लिरनो हादों दा बेफोरखौ नोंथांमोना मोजां फरायना नायबानो जाबाय नङाबा नोंथांमोना आन्दायलाबायनानै फरेस्ट गार्डआव नेगेटिभ मार्क दं होनना नोंथांमोना जुदि मोजाङै जाथामब्ला लिरनानै गारबोआबा बा हायाबाबोथ' नोंथांमोना चेक खालामना गारबोनो हागोन नालाय दा बेनिखायनो बेफोरखौ नोंथांमोना मिथियाबा उनाव ओरैनो नोंथांमोना लस खालामना लानाय जागोन ओरैनो चेक खालामना बायनानै गारबोयोबा हायैखौ उनाव बेयो जाफ्लाङोबा नोंथांमोननि मार्कआ एड जागोन नाथायबा नेगेटिभ मार्किं दं होननानै जुदि नोंथांमोना बेखौ होनानै गारबोआबा दा बेहाय नोंथांमोननि लस जागोन आरो दा बेनिफ्राय मा साबजेक्टनि फैगोन एलिमेन्टारि अरिथमेटिक फैगोन माने मेथ्सआ फैगोन जेनेरेल इंलिश फैगोन लजिकेल रिजनिं एबा मेन्टेल एबिलिटि आसाम हिस्टरि जिअग्राफि पलिटि इक'नमि जेनेरेल एवारनेस जेनेरेल नलेज एन्ड कारेन्ट एफेयार्स बे जोंहा साबजेक्टफ्रा फैगोन जाहैबाय एग्जामाव दा बिनिफ्राय रिटेन एग्जामा नोंथांमोना मिथिखागौ जों बर'फ्रा दायो बर' लेंगुवेजाव होनो हायो कुइसना जायखिजाया आसामिसावबो थागोन बड'आवबो थागोन इंलिसावबो थागोन बेंगलियावबो थागोन बे मोनब्रै जोंहा लेंगुवेजाव रिटेन एग्जामा कुइसना फैगोन जाहैबाय दा बिनिफ्राय एग्जामा सेन्टारा बहा जागोन दा बेफोरखौ उनाव बिथांमोना नोंथांमोननिसिम मिथिहोगोन होननानै बेहाय लिरना होदों दा बेफोरखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दा बिनिफ्राय बाइबा बसआ जोंहा मेक्सिमाम 5 मार्क्सल' दा बिनिखायनो बाइबायावथ' नोंथांमोननिसिम नोंथांमोनखौ सानैल' लेंहरगोन बाइबायाव मात्र सानैल' मानसिखौ लेंहरगोन मोनसे पस्टनि थाखाय दा बिनिखायनो बाइबायावबो एसे माने डिफारेन्सआ जाहैगोन जुदि बे मेक्सिमाम 5 मार्क्सल' बा 5 मार्क्सआव जुदि नोंथांमोना मोजाङै इन्टारभिउखौ होनो हायाबाथाय गैला आरो एसेयावनो बोरैबा दा जाबानो साख्रिनिफ्राय नोंथांमोना गोजानाव जानांगौ जाहैगोन मानो होनबा मार्कआनो जोबोद खम नालाय 5 मार्क्सल' बेहाय इन्टारभिउनि थाखाय दा बिनिखायनो फिजिकेलफ्राव नोंथांमोना मोजाङै होबानो जाबाय बिनिफ्राय रिटेन एग्जामखौ मोजाङै मार्क लानानै नोंथांमोना होबानो जाबाय जाहाथे बाइबाया एसेबां माने डिपेन्ड जाहैयो दा बिनि थाखाय नोंथांमोना मोजाङै फिजिकेल एफिसियेन्सि टेस्ट खारनाय लं जाम्प बिनिफ्राय नैबे नैबे मा होनो रिटेन एग्जामा बेखौ नोंथांमोना मोजाङै मार्क लानानै होथारबानो जाबाय अब्ला जाहाथे नोंथांमोना अरेलाव नैबे 5 मार्क्सआ जेबो डिफारेन्ट जाया दा बिनिफ्राय सुइमिं बोर्ड टेस्टिंआ नैबे जोंहा बोर्डमेनफोरनि थाखाय जागोन मेक्सिमाम 5 मार्क्स थागोन जाहैबाय ट्रेड एफिसियेन्सि टेस्ट लानाय जागोन बेन्डमेनफोरनि थाखाय दा बिनि थाखाय जोंहा मेक्सिमाम 10 मार्क्स थागोन होननानै जोंहा बेहाय लिरना होनाय दङ दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोननियाव एनसिसि सार्टिफिकेट दङ जेरै एनसिसि सि सार्टिफिकेट थानाया 5 मार्क्स मोननो हागोन एनसिसि बि सार्टिफिकेट थानाया 3 मार्क्स मोननो हागोन जाहैबाय एनसिसि एस सार्टिफिकेटआ 2 मार्क मोननो हागोन जाहैबाय दा बेफोरखौ नोंथांमोना नायबानो जाबाय फाइनाल मेरिट लिस्टखौ नोंथांमोना नायदिनै फिजिकेल एफिसियेन्सि टेस्टआव जोंहा फरेस्टार ग्रेड 1 नि थाखाय 40 मार्क्स थागोन रिटेन टेस्टआव 100 मार्क्स थागोन एनसिसिआव 5 मार्क्स थाबाय अरेल बाइबायाव 5 मार्क्स थाबाय गासै 150 मार्क्स जाहैबाय बे जोंहा फरेस्टार ग्रेड 1 निया फरेस्ट गार्ड गेम वाचार एएफपिएफ कनस्टेबल बेफोर गासिबो साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय जोंहा नै फिजिकेल एफिसियेन्सि टेस्टआ 40 मार्क्सआव थागोन रिटेन टेस्टआ जोंहा 50 ता मार्क्स थागोन 100 ता कुइसन जागोन नाथायबा मार्कआ 50 ल' थागोन एनसिसिनिया 5 मार्क्स थागोन बिनिफ्राय अरेल बाइबाया जोंहा 5 मार्क्स जागोन टोटल जोंहा 100 मार्क्स जागोन दा बिनिफ्राय बोर्डमेन बेन्डमेननि थाखाय जोंहा नै फिजिकेल एफिसियेन्सि टेस्टआ 40 ता जाहैबाय रिटेन टेस्टआ 50 मार्क्स एनसिसिआ 5 मार्क्स अरेल बाइबा बसआ 5 मार्क्स बोटिं एन्ड सुइमिं टेस्ट ट्रेड प्रफिसियेन्सि टेस्टनि थाखाय 10 मार्क्स गासै 110 मार्क्सनि थाखाय जोंहा सेलेक्सना जागोन जाहैबाय दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिबाय जानांगौ नोंथांमोना बेबादि गासैखौबो मोजाङै नायफैनांगौ बिनि उनावसो साख्रिफोरनि थाखाय नोंथांमोना रेडि जानांगौ जुदि नोंथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ मोजाङै फरायनानै हायाबा माब्रै सेलेक्सन जागोन बेफोरखौ नोंथांमोना
नोंथांमोना मिथिना नायाबा उनाव नोंथांमोननि थाखायनो जारला जायो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेफोरखौ भिडिअ एसे गोलाव जाबाबो माने आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोब्बाय जायफोर नोंथांमोना दायो मिथिना मोनबाय नोंथांमोना बयबो कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो बे भिडिअखौ जाहाथे गासिबो मानसिफ्रानो बेफोरनि बागै मोजाङै मिथिनो हायो दा बेखिनियावनो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ लिंकखौबो भिडिअ डिसक्रिपसनाव मोननो हागोन दाथ' जाथ'वाखै आं नोंथांमोननिसिम बेखौ खावलायदों दा 12टानि उनावसो जोंहा एप्लाइ खालामनाय जागोन दा बेनिखायनो दिनै एप्लाइ खालामालासिनो गाबोन समफोर नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा बेखिनियानोमोन